जोंहा दा बिनानावा नारें खाजि हागासिनो स' दिनै जोङो मा चेलेन्ज नांगोन दे बुं निमु खागोजिनि नागिरदो जोङो नारें खाजि नारें खाजिनि स' नै जोंहा बिनानावा दा हागासिनो नै बेबो सासे एक्चुअलि बे आंनि बिमादैसोना आरोना आंखौ बिमादै जायो ओमफ्राय बे आंनि बिनानाव गामिनि माय काजिन सिस्टार दे हा आंहा भिडिअ हमग्रा जादों र' आंखौबो नायनोबा आबिया हेलौ लोगोफोर दैमारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय स' लोगोफोर दिनै जोङो माने गोखैबो जानो लुगैदों बोथोराथ' गरम जालायबाय दे माबा बेनिखायनो जोङो माने नारें खाजिनि चेलेन्ज लानो नागिरदों आरोना नारें खाजि जानायनि स' नायलांदो बिदिब्ला भिडिअखौ नै लोगोफोर जोंना नारें खाजिया रेडि जाबाय स' 1 मिनिटाव सोर बेसेबां जानो हायो नायनोसै खैथा पिस दङ इयाव मोनबा करि न' इयाव मोनबा करि दङ गल गल हाना लाबाय जोङो स' जों दा जानोसै बेसेबां हायो 1 मिनिटाव गोखैयाथ' जोबोद जाखागोन खोमा स' 1 मिनिटाव सोर बेसेबां हायोसै आरोना ओमफ्राय जोङो अलरेडि खोन्थिखाबाय बेयाव 5टा पिस दङ र' जाथ'नाङा आं सेकेन्ड खालामगोन नै मबाइल गंसे लाखाबाय जोङो नोंथांमोननो देखायगोन नाथाय माने नुयोना नुवा सेकेन्डखौ नायनोसै नै जों बिदि खालामना लाखांबाय नुवाखै खोमा ना स' 1 मिनिटाव बेसेबां हायोसै आरो सोर बेसेबां हायोसै नायदे ओइ नुदोंना नुवाखै नाय आं बुंगोन हो जाबाथाय स' 1 2 3 स्टार्ट नाउ आयौ मासे फानलु गोसा गारनो मोना खिन्थु आयौ मोजाङै नाय भगबान सा बाबारे बेहा जोब्बाय जों सानैनिया एबार इयाबो जोब्बाय Oh my god लोगोफोर नायलाय स' 1 मिनिट जाबाय नै 1 मिनिट जाबाय स' फार्स्ट सेकेन्ड एन्ड आइ एम लास्ट खिन्थु ना एक्चुअलि ना रियेलाव ना बिसोरनिफ्राय आंसो गोखै बांसिन जानो हायो स' मा खालामनो दा जायसो साननि आंखौ मा साजा होयोसै स' नोंसानि एबार आंखौ मा साजा होनोसै फानलु जानांगोन आयौ इमान गरमाव आंखौ फानलु जानो होदों हागोन जानो फानलुफोरा मानो हाया आंखौ फानलु जानो होदों खैथा मोनथाम Oh my god इदि साजा होनाङाब्रा स' दा आं जिहेतु जेनबाय जेब्ला बिसोरनि साजाखौ मानिखानांसिगोन स' आं जेनबाय नालाय स' नायनोसै आरोना फानलु जानो होदो स' जानो हायो ना हाया थांलायदो थां फानलु संख्रि लाङा दै स' लोगोफोरनि थगाया फानलुआ थाइथामनि आयौ बेबो फानलु लगायनाङानो संख्रि लगायनाङानो बेबो आलु खानाय नुवा दांलै न' दानि फानलुआ बारा आलुआ ना आलु खाया ओइ नङा आं जाया जाजोबनो हायाबो जानो हागौ आं थाइसेल' जागोन आं जामारदों लोगोफोर नाय मन'नोसै खोमा आलु गोसा फानलुखौ नस्थ' खालामनानै थाइसेल' जागोन दे थाइसे आलु गोसा मारा बिदा संख्रि लगायनोसैलै लगाय हालांबानो जोंहा लुबाय बिस्लिया नै संख्रि जानो थिनदो हालानो नोंसोर जाबाय लांदों खांखादो जानानै नै ओमफ्राय आं नै मोनसे मोननै मोनथाम ओमफ्राय नै मोनथाम थालांखादो नै स' नुयोना नुहरदो स' आंखौ फानलु जानो होदो जाला आं लोगोफोर स' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन स' दिनैनि भिडिअ बेसेनोसै
नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड मा बुंबावनो आरो बिसोरनोसै बाय बाय see you next video Bye bye.